Hambai jat takute bukuk sono jat tono paiplia hamjak ma tai chobani sibai Tipra Motha yapri yakem sa yakem ni sewoi nai 3 বছর kaja pastarego 3 বছর ungnai o 3 বছর ungna thangani foundation de joto jagano Palaina ni bagi sing abo target na halaijak ekabo bupagran bisingti saklaijak और वो अगरतला मालमचिनी बासो जे जगह वो Tipra Motha आसायो आ जगह वो सेंट्रल कमिटी बाई पलाइजाक नाय तेई सारा त्रिपुरा राज्य वो डिस्ट्रिक्ट वाइज एंके ब्लॉक वाइज अमाहाय के पलाइजाक नाय जतनो जानजाने एलाका वो पाला लाइदी और पाला लाइथानि चिन समायो बनंग नाय चिनि बसकां ग्रेटर त्रिपुरा लैंड मान्य साक पर्यन्त संसभा खाइ थांनाय संगठन मजबूत खायनानि बागिनो फाउंडेशन देव जतन समय दामबायदि जों थानचानि मारिनि बिसिंति थायो जों अबमा फुनुकनाय थानचानि बिसिंतिनो सम्भव बबाग्रानि नेतृत्वे न सम्भव नाय जों यक्सानानि थाय फियक जातनानि हाते दफानि बागि ते ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागि जबाख्लाय थानाय जों साइमानो चिनि त्रिपुरा राज्यआव फातारनि बररक फायनाय सासन खायै जों सुसन खायदं फायमानि चिनि मानथाय सब थाय किसा चिकन चिकन रत्न दैनाय राजनैतिक थंमानि अबनो जों मुकाबिला खायनो जों चिनि अ थानचानि मारिनो थानचानि बिसिंति खायैनाय चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड तुनानि बागिनो जतनो थानचा दंबायदि हेने कबगैनो आनि कबरनि थाखा हामबाय जतनो गाहाम दंदे।